खुलुमबाय लोगोफोर बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनै 4 नभेम्बर 2025 दिनै बे मोनजिनै राशिफोरा माबायदि बारलांगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो हागोन। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। बेजों लोगोसे सोरबाफोर दिनैसो बे चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, जाहाथे जेब्ला आं बेबायदिनो राशिजों सोमोन्दो गोनां भिडिअफोरखौ आपलोड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। दिनैनि फानजामुथियाव गिबि राशि महरै मेष राशि। मेष राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना जोबोर मोजां। बिथांमोना जेरैबो बिथिङाव लाब खालामनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां, खस्थ'नि फिथाइखौ मोनफुंनो हागोन। खरसानि बिथिङाव सेफटियै सोलिलाङोब्ला मोजां जागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। लाकि गाब गोजा आरो गुफुर। वृषभ राशि। वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना खायसे जेंना जेंसिजों बारलांनो गोनां जानो हागौ। खायसे वृषभ राशिनि सुबुंफोरनि थाखाय जबनि अफारबो फैनो हागौ। बे बिथिङाव नोंथाङा राजि जानाया मोजां। लाकि गाब गोथां, गुफुर आरो गलाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि दिना गोरोबलायना थानो हानायनि सान, नाथाय खायसे खामानिनि थाखाय मोजां जानाय नङा। नोंथांमोना दिनैनि दिनाव धैर्य खालामना समखौ मोजाङै बाहायना खामानि मावलाङोब्ला मोजां। खरसानि बिथिङाव सेफटियै थानाया मोजां। लाकि गाब निला आरो फान्थाव गाब। कर्क राशि। कर्क राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनै भाग्यआ हेफाजाब होगोन। हरखाबै खायसे आद्रा थानाय खामानिया जाफुंसार जानायनि थाखाय नोंथाङा गोजोननाय मोननो हागोन। बेफार फालांगियाव सोमजिनाय जेंनाया जोबस्रांगोन। हाबा जानाय हौवा हिन्जावनि थाखाय मोजां सान। बिथांमोननि लाकि गाबा जादों गुफुर आरो घिउ गाब। सिंह राशि। सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। खायसे बिथिङाव मोजां फिथाइखौ मोननो हानाय जागोन। न'खराव सुख सान्ति मोननो हागोन। खामानिफोरनि बिथिङाव मायबा मोनसे सोलायनाय फैनो हागौ। हाखु दाखुयै जायखि जाया खामानिखौ मावलाबायनो नाङा। बिथांमोननि लाकि गाबा जादों सना गाब, खमला गाब आरो गोमो। कन्या राशि। कन्या राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना सानै हयै खामानिखौ मावलांनाया मोजां। जायफोरा सरकारि साख्रि मावगासिनो बिथांमोना मोजां सान। खायसे जाब्रबथायफोरनिफ्राय गावखौ रैखाथि होनाया मोजां। न'खर संसाराव धोन सम्पतिनि बेलायाव खायसे जेंना नुजाथिनो हागौ। लाकि गाब गुफुर आरो गोथां। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। दिनैनि दिना नोंथांमोननो खायसे मोजां फिथाइखौ होनो हागौ। जायफोरा गोदान खामानि नागिरगासिनो बिथांमोना खामानि मोननायाव जाफुंसार जानो हागोन। दिनैनि दिनाव नोंथांमोना गावनि रागाखौ कन्ट्रल खालामनो हायोब्ला मोजां। बिथांमोननि लाकि गाबा जादों गोजा आरो मेरुन कालार। धनु राशि। धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना अनलायनायजों बारलांगोन। जायफोरा जबफोर नागिरगासिनो बिथांमोना लोगोनि हेफाजाबजों मोजां खामानि मोननो हागौ। न'खराव खायसे खोथा बाथ्राफोरनि थाखाय दान्थे बिदान्थे जानो हागौ। खायसेफोरा फिसा फिसौनि खायसे मोजां बाथ्रा खोथा खोनानो मोननो हागौ। बिथांमोननि लाकि गाबा जादों गोमो आरो रयेल निला। मकर राशि। मकर राशिफ्रा दिनैनि दिनाव मोजां आरो उन्नति मोननो हागोन। नाथाय गेजेरावनो नोंथांमोनहा मायबा मोनसे जेंनाबो सहायनो गोनां जानो हागौ। खामानिनि बिथिङाव नोंथाङा शत्रुफोरनिफ्राय गावखौ रैखाथि होनाया मोजां। फिसा फिसौनि बेलायाव खायसे सावस्रिनि जेंनाखौ नुनो मोननो हागौ। बिथांमोननि लाकि गाबा जादों गुफुर, गोसोम आरो फान्थाव गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सुबुंफोरा लांलाय लाबोलाय खामानिनिफ्राय गावखौ रैखाथि होनाया मोजां। नोंथांनि खायसे खामानिया मोजां फिथाइ होनो हागौ। हाबा जानाय हौवा हिन्जावनि थाखाय मोजां सान। खरसा बिथिङाव सेफटियै सोलिनाया मोजां। बिथांमोननि लाकि गाबा जादों गोमो आरो निला। मीन राशि। मीन राशिफोरनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां सान। नाथाय खामानिनि बिथिङाव साबधानै सोलिलांनाया मोजां। गासै खामानिखौ मावनायनि सिगां सानै हयै मावनाया मोजां। धार्मिक बेलायाव गोसो जगोन। जिउनि लोगोजों मोजां दिन बारलांगोन। बिथांमोननि लाकि गाबा जादों
गोजा आरो अख्रां गाब। लोगोफोर, दिनैनि फानजामुथिखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअ'खौ जोबजासिम खोनासंलांबाय एबा नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।